बयनिसिमबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव लानानै फैदों कर'ना जिउसानि थाखाय रायजो सोरखारा स्कुल कलेज आरो मुलुगसोलोंसालिनि आनजादफोरखौ बन्द लाखिथ'दों। बे समावनो कक्राझार सहरनि साखाथि देबोरगावआव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि खुंथाया कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिनि समावनो आनजाद खुंफुंनो नाजानाया थारैनो गनायथाव नङा होननानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसा फरायसुलिफोरा हेंथायै खुद्रिसारदों आरो जानो गोनां अफलाइननि आनजादखौ अनलाइन आनजादै खुंफुंनांगौ होननानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि खुंथायखौ गोख्रोङै दाबिबो दैखांदों। दानिया फैदो गुबुन नैथि खौराङाव। मानास नेशनेल पार्कआव गोबां हादोरनि आरो गुबुन हादोरनि दावबायारिफोरा दावबायफैयो। नाथाय दा लासैनो हादोराव फिन कर'नानि गाग्लोबनाया बांनायनिफ्राय बांबोगासिनो दङ। कर'नानि बे बांनायखौ नोजोर होनानै मानास नेशनेल पार्कआव दावबायफैनाय गासै दावबायारिफोरनि थाखाय माखासे गोदान नेमखान्थि फोसावनानै होदों। जायगानि आरो गुबुन हादोरनिफ्राय दावबायफैनाय दावबायारिफोरा मानास नेशनेल पार्कआव आर.टि.पि.सि.आर. खालामथारनांगोन आरो कभिड-19नि नेगेटिभ फोरमानलाइ गैयालासे मानास नेशनेल पार्कनि सिङाव एबा बायजोआव थाहोनो होनाय जानाय नङा। मानास नेशनेल पार्कनि नैथि दरखंआव मेडिकेल हानजा थिसननाय जागोन। लोगोसे साफ्रोमबोआनो समाज जानगारखौ फालिनो नांगोन, मास्क गाननो नांगोन, हेन्ड सेनिटाइजार आरो साखोन-सिखोन थानो नांगोन। सोरबा बे नेमफोरखौ नेवसिनानै हमना मोननाय जायोब्ला बिसोरनि बेरेखा गोख्रों राहा लानाय जागोन होननानै मिन्थिहोदों। दानिया फैदो थामथि खौराङाव। मोनसे दुखुनांथाव जाथाय। उदालगुरि सोहोरनिफ्राय लानानै कालाइगाव इख्राबारि रौतासिम मासे सैमा फाग्लानि उदखारिया गासै सा 30निबो बांसिन सुबुंखौ जोखोम खालामदों। खौरां मोननाय बायदिब्ला मासे सैमा फाग्लानि गाग्लोबनायाव सा 23 सुबुङा गाज्रियै जोखोम जादों आरो सा 7 सुबुङा साधारन जोखोम जादों होननानै मिथिनो मोन्दों। दानिया फैदो ब्रैथि खौराङाव। हादोराव कर'नाया गिख्रंथाव महर लानाय समावनो फाहामसालिफोराव अक्सिजेननि आंखाल जानायखौ नुनो मोन्दों। अक्सिजेननि आंखालाव मध्य प्रदेश, राजस्थान, पान्जाब, उत्तर प्रदेश, दिल्ली आरियाव गोबां जेंनानि मोगा-मोगि जानांदों गोबां सुबुंफोरानो। कर'नाजों गाग्लोबजानाय सुबुंफोरनि अनजिमाया गोख्रैयै बारायनो हमनायाव हादोराव अक्सिजेननि गोनांथियाबो बांबोनो हमदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय मंगलबारखालि हराव दाम'ह जिल्ला फाहामसालिनिफ्राय अक्सिजेन सिलिन्डार लुथिना लाना थाङो गोबां सुबुंफोरानो। बिनि सायाव जिल्ला बेंगिरिया बुङो दि अक्सिजेन सिलिन्डारनि ट्राकआ सफैनाय लोगो लोगोनो गोबां सुबुङानो अक्सिजेन सिलिन्डार लुथिना बिथांमोननि बेरामिफोरनि खाथियाव लानानै थांदों। अदेबानि फाहामसालियाव दासिम नांगौ बायदि अक्सिजेन दंखायोमोन। लोगोसे बिथाङा बुंबावो दि बे जाथाय खालामनाय सुबुंफोरखौ गासैखौबो केस होनाय जागोन होननानै। गुबुन फारसेथिं खौरां मोननाय बायदिब्ला हादराव अक्सिजेननि आंखाल जानायनि गेजेरावनो महाराष्ट्रनि नासिकआव जादों मोनसे दुखुनांथाव जाथाय। थांनाय बुधबारखालि नासिकआव थानाय जाकिर हुसेन देहा फाहामसालियाव अक्सिजेन टेंकआ लिक जानायाव हालाय-हाफाय थासारि सोमजिदों। बे दुखुनांथाव जाथायाव जिउ खोमानाङो सा 22 बेरामि सुबुंफोरा। मोनथिहोनाय बायदिब्ला अक्सिजेन टेंकआ लिक जानायनि जाउनाव अक्सिजेननि जगायनाया बन्द जानाङो। जाउनाव बेरामिफोरा जिउ खोमानांनो गोनां जायो। जाथाय जानाय समाव फाहामसालियाव सा 171 बेरामिफोरा फाहामथाय लाना दंमोन होनना मिथिनो मोन्दों। गुबुन फारसेथिं बे देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय बेरामिफोरखौ जाथायनि उनाव गुबुन गंसे फाहामसालियाव लांनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। दानिया फैबावदो बाथि खौराङाव। इउनियन सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रमेश पक्रियाल निशांक बिथांनि देहायाव कर'ना पजिटिभ जादों। गावनि कर'ना पजिटिभ जानाय खोथाखौ बिथाङा गावनि टुइटारनि गेजेरजों फोरमायना होदों। आरो खौरां मोनबावनाय बायदिब्ला मैया थांनाय 2 एप्रिल बुधबारखालि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि मिताली दासआ मोनाबिलिनि 7 रिंगासोआव कर'ना भाइरासजों गाग्लोबजानानै जिउ खोमानो गोनां जाबाय। आरोबाव फैबावदो द'थि खौराङाव। मैया थांनाय 2 एप्रिल बुधबारखालि सोलोंथाइ बिफान, सावस्रि बिफान आरो जिल्ला खुंथायनि सायाव मोनसे गोनांथार जथुमा जानानै थाङो। बे जथुमानि उनाव खौरांगिरिनि सिगाङाव सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि रायजोआव थाबैनो 2 कौटि कर'ना भेक्सिन फैसिगोन।
आरो 18 बोसोरनिफ्राय लानानै 45 बोसोर बैसोसिम गासैनोबो बेसेन नाङै कर'ना भेक्सिनखौ होनाय जागोन। गुबुन फारसेथिं बिथाङा बुंबावो दि कामरुप मेट्र'नि मुलुगसोलोंसालि फरायसालिमा फरायसालि गासैबो बन्द जागोन। गुबुन रायजोनिफ्राय फैयोब्ला 7 सान हम क्वारेन्टाइन थानो नांगोन। आरोबाव बिथाङा बुंबावो दि 2 मेसिम मोजाङै थासारिखौ नायनानै बिजिरनाय जागोन। कभिडनि थासारिया गिख्रंथाव जायोब्ला मेट्रिक आरो गोजौसिन गेजेर फरायसालिनि जोबथा आनजादखौ दोनथ'नाय जागोन होननानैबो बिथाङा बुंथियो। दानिया फैबावदो स्निथि खौराङाव। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा सानसेनि हाबाफारिजों बरिमाखा दख'रानि बानजायनायाव बैसागु रंजाथाइ फोरबोखौ खुंफुंदों। हादर नाङैनो कर'ना बेरामनि गोसारनाया गिख्रंथाव महर लानायनि समावबो आसाम सोरखारनि बिथोन बायदियै जिल्ला खुंथायनि खाखानानै होनाय नेमखान्थिनि गेजेरजों मैया थांनाय 2 एप्रिल बुधबारखालि फुंबिलिनिफ्राय बरिमाखानि जावलिया देवान फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंलाङो। खौरां मोननाय बायदिब्ला मोनाबिलि समाव माखासे गागि महरगिरि आरो गोदान जोलैनि देंखोगिरि महरगिरिफोरखौ लानानै देंखो मोनाबिलि खुंफुंनायनि हाबाफारि लानाय जादोंमोनब्लाबो जिल्ला खुंथायनि नेमखान्थिखौ मानिनानै दोनथ'नाय जाबाय होननानै मिन्थिहोदों। गुबुन फारसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो खुंगा 8थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बे हाबाफारियाव बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर फैला जे बरगयारी बिथाङाबो बाहागो लादों। दानिया फैबावदो मैया थांनाय 2 एप्रिल बुधबारखालि बाक्सा जिल्लायाव कभिड-19नि टेस्ट खालामखांनायनि उनावनो सा 10 सुबुंनि देहायाव गोदानै कभिड-19 पजिटिभ मोननो हादों। बेखौ लानानै बाक्सा जिल्लायाव दासिम सा 46 सुबुङा कभिड-19 पजिटिभजों साग्लोबजानानै दं होनना खौरां मोननाय जादों। दानिया फैबावदो 9थि खौराङाव। कर'नानि थासारिखौ नोजोर होनानै 22 एप्रिल अदेबानि दिनैनि सानाव हादरनि जौसिन बिजिरसालिया बन्द थागोन। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बिजिरसालिनि माखासे मानि सुबुंफोरा दासान्दि कर'नाजों गाग्लोबजानानै दङ। फैगौ शुक्रबारखालिनिफ्राय गोजौ बिजिरसालियाव सानफ्रोमबो सोलिनाय सरासनस्रा खामानि आरो रेजिस्टार बिजिरसालिनि खामानिफोरखौ आबुङै बन्द खालामनाय जागोन होननानैबो फोसावदों। दानिया फैदो जोबथि खौराङाव। काजिरङा माहारियारि हाग्रायाव थांनाय 20 एप्रिल मंगलबार खालि गं गैयै हालोदाव मासे गान्दानि गोथै सोलेर बोखांनो हादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला काजिरङा माहारियारि हाग्रामानि साहा ओनसोलनिफ्राय फैनाय सिखाव मैहुरफोरानो बे गान्दाखौ गावथारनानै गंखौ लानानै थांदों होननानै मिन्थिनो मोन्दों। हाग्रा बिफाननि माखासे मावख'गिरिनि आंखालावनो सामलायनो हास्लाबैयाव बेफोर जाथाया जानो मोन्दों आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ होननानै DFO रमेश गगैया फोरमायथिना होदों। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।